थास' बिबारा भाइराल जानायखायनो थास' बिबारा बिराद दामहाय लोगोफोर नै दिनैसो मोनजादों एकदमबारे टेस्टि लोगोफोर सोरबा सोरबा बुंलायो आरो जाबा जाना खिनोनो बायो ओरैना खिखौबो जाफिननो लुगैयो होननानै जों गामियाव दङ दे सासे लोगोफोर खिखांबाथाय खिखौबो जानो लुगैयोनो माने ओरैबायसा मोदोमनाय मोनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोबाय आरो लोगोफोर बुथेथे बुसावसाव महरखौ लानानै ओमफ्राय नै फिसालाया जोंहा फिसाला गेदेरा जि दावरावहाय लोगोफोर साननैसो खेला गेलेनायावनो जिखौबो नांगौ गासिखौबो सानफ्रामबो बायनायनिल' दावराव लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो फिसालानो नै बुट जथा बायनानै लाबोबाय आरो नै बेसेबा इयावनो हाजारसेखानो लोगोफोर नै बेसेबा दामिकनि बायना फैबाय ओमफ्रायनो इखौबो आबाद खालामनो रोंनाय नङा आरो जेराव मेरावनो गारसो गुरसो ओमफ्राय नै बिमा बुरैयासो सानफ्रामबो बिनि ड्रेसखौ आबाद खालामनांगौ आरो लोगोफोर ओमफ्रायो दाखालि जे गेलेदोंमोन ना मा होनो आन्डार 13आव ओमफ्राय नै गेलेनानै माने देरहादोंमोन आरो लोगोफोरनो मेडेल गल्ड मेडेल मोनबाय नै गल्ड मेडेल मोनबायनो फिसालाया फार्स्ट टाइम गेलेनानै जोंहा बेनिफ्राय ड्रेसबो मोनदों आरो लोगोफोर नै जार्सिबो मोनदों आरो नै जार्सिबो जरासे मोनबोबाय लोगोफोर बेनिफ्राय मा होनो मेडेलबो मोनबोबाय आरो नै ओमफ्राय बुट जथाया बांद्राय मोजां नङामोन नालाय दिनै गोदान बायना होफैबाय आरो बेनिफ्राय नै बेगखौबो लाबोफाबाय आरो नै इ बेगखौबो नांगौ होननायखाय लाबोफाबाय एकदम बाबा नोङो बुट जथाखौ मोननानै माबायदि मोनदो हा बाबा मोजां मोनदों गोजोन मोजां मोनदों गोजोननाय मोनदो मोजां मोनदों फिसालाया बिराद फसायखुमाना गारबोदोंमोननो आरो ओमफ्राय दिनै मोननानै जिबायसा गोजोननाय मोनदोंनो गोसोआ बुटखौनो लानानै दंगासिनो नै इखौनो लाना गेलेगासिनो दायो नै बुट जथाखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनबायनो आरो फिसालाया ओमफ्राय दा खेलाखौ मोजां गेलेनांगोन आरो बुट जथा मोजां बायनायनि मोजां गेलेगोना गेलेया नोङो खेलाखौ फैना एसे खिथानाय नै आंसोनो समान जाबाय जि गिदिर जाबाय नै आंसो गायदे दे नै फिसालाया मार गोजौखा जोंहाना ओमफ्राय आंसो गायदे दे ओमफ्राय मोजां गेले दे मिथिया आया मोजां गेले मिथियालै जिबायसा लाजिगायो नै लनदांदांनो लोगोफोर ओंख्रिया दिनै जोंहाना थास' बिबारजों थास' आइथें आरो भाइरेल ओंख्रि आरो जोंहाना दिनै जोंहा एकदमबारे टेस्टि लोगोफोर सोरबा बुंलायो आरो जाबा जाना खिनोनो बायो ओरैना खिखौबो जाफिननो लुगैयो होननानै जों गामियाव दङ दे सासे लोगोफोर खिखांबाथाय खिखौबो जानो लुगैयोनो माने ओरैबायसा मोदोमनाय मोनोनो जों गामियाव सासे दं आरो ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया जि गोथाव जागोनहाय लोगोफोर थास' बिबारा माथो बिराद दाम जादोंनो ओमफ्राय भाइरेल ओंख्रि आरो थास' बिबार भाइरेल ओंख्रि एकदम टेस्टि लोगोफोर जानोसै आरो दिनै नै ओंख्रिया नै लोगोफोर एकदमबारे टेस्टि नुखादो आरो ओमफ्राय मबाइलाव एसे फुलाला नुबाय आरो मोगथाङावबा हले जि कालारिं दे लोगोफोर ओमफ्राय फुलाला होननानै मुगैना दे जि बायसा गोथाव जाखादो नै टेस्टिनो बरिया ना बोथियाजों लोगोफोर दिनैसो जायान्दो जोंहा एकदम दाम जानायनि थास' बिबारखौनो जानो हायाखैमोन आरो लोगोफोर ओमफ्राय न'आव खाना मोननायखायसो इबो मोनजाबाय नै बिराद दाम जादो बिराद दावराव लोगोफोर थास' बिबारनि भाइराल जादो थास' बिबारा भाइराल जानायखायनो थास' बिबारा बिराद दामहाय लोगोफोर नै दिनैसो मोनजादो आरो बायना जानो हायाखैमोन फैसा गैयाना मार गोथाव जादो टेस्टि जादो मा नोङो थास' बिबार जादो गोथाव जादो टेस्टि जादो बरिया मा खिथादो सोर माबे खिथो मा खिथो इदि खिथोया मा जाया मानो खिथो इयो आदाया मा जायो इदि खिथोनायालाय देना खिथिफिननाय इदि खिथिना आदाया गथ'आ एसे मोजां इदि खिथियो ना हामा मानो इदि खिथिबाय थायो ओंखाम जानाया
थास' बिबार जाया नोंहा भिन्दिसो जाबाय Ayo. भिन्दिसो जाबाय नोंहालाय मा जाखो Goma. थास' बिबार जा Bang, umur saya ada.